खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय गोबाव सम भिडिअ होनायाखैमोन दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय दा दंफैथ'यो आङो उरियामघाट टाउनाव ओमफ्राय जोङो नैबे गेलेग्रा फोथाराव दं आरो बेवहाय दिनै हाबाफारि दङ आरो मोननै मोनथाम जायगायाव हाबाफारि दं आरो बे मा हाबाफारि दङ बेखौ आङो मोजाङै मिथिया दायो जोंजों आदा दंफायो सासे बे आदाया मोजाङै मिथिया आरो बेनिफ्राय सोंना लानोसै दिनै मा हाबाफारि दं खोन्थाना होदो दे एसे दिनै गिबियावनो जाहैबाय जोंनि बे उरियामघाटआव राजा भवन कमिउनिटि हल बेखेवनाय जोंनि 94 जन बिधानसभानि गोनां एमएलए सारा फैगोन बिथाङा बेखौ बेखेवगोन बिनिफ्राय दङ बिनिनो गोदानै खुलिनाय अफिस मोनसे बिजेपि अफिस बेखौबो एसे पार्टि अफिसखौ खुलिगोन बिनिफ्राय बे जोबनाय लोगो लोगो जोंनि बे नांजाबना थानाय रेंमा सिमान्त हाइ स्कुलनि खाथियाव थानाय मोनसे कमिउनिटि हल दं बेखौबो बेखेवगोन बेनिफ्राय बे जोबनाय लोगो लोगो जोंना जनकपुर होननाय मोनसे गामि दङ बर्डार एरियायाव बेयावबो मोनसे मार्केटिं कमप्लेक्स दङ बेखौबो बेखेवगोन बिनि उनाव फैनानै जयन्तिपुराव ओरैनो गासैबो रायजोफोरखौ लानानै एसे रंजानाय बायदियैनो सावरायलायगोन थारमाने नैबे दा लुबाय थानाय फान्डफोरा गासैबो एमएलएनि ना माबानिबो दङ एमएलए सारानो माजोबगोन आरो आं एसे मिथिनाय मथे बै बर' गामियाव बानायनाया जोंना बिकेडब्लिउसि निफ्राय बुंनाय जादों नामा औ बर्डारनि जितु जनकपुरनि बर' गामियाव माने मार्केट न' बानायगासिनो दं आरो दा बेखौ माने बिकेडब्लिउसि नि फान्डनिफ्राय होनाय जागोन आरो थ' नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै हाबाफारिफोरखौ दायो नोंथांमोननो बे एसे फिल्डखौ दिन्थिना होनोसै जे जायगायाव दिनै माने गायसननाय खाम्फाखौ बेखेवगोन आरो बेखौ एसे देखायना होनोसै बेयाव माने राजा भवन बा कमिउनिटि हल माने बेखेवगोन आरो बेवहायबो नोंथांमोननो फिल्डखौ एसे दिन्थिना होनोसै ना टाउननि साखाथियाव नांजाबना थानाय आरो बियो जोङो फुङावनो फैदों नालाय ओंखायनो मानसिफोर गैथ'वा ओमफ्राय दासो फैहांगासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिना होबाय आङो नैबेनो आरो फिल्डआ बेनो ओमफ्राय थारमाने बेयाव मोनसे गोजाम दंखायो बेयावनो लुदेरो ना बेखौ सेमफायनानै लुयो बेखौथ' बुंनो हाला एसे बेयावनो आरो प्लेसआ नैबेनो जाबाय खाम्फाया बेखौनो दाहाय एमएलए बिथाङा बेखेवगोन आरो जों बेखौनो माने बानायना फुरा रेडि दोनखाबाय नै खेमसि दोनखाबाय थाव बथल नारेंखल ओमफ्राय नै फिथाया बरियानो बानायना दोनखाबाय दा फैनानै हास'बानो जाबाय आरो ओमफ्राय बेखेवबानो जाबाय आङो मोनसे खोथाखौ नोंथांमोननो खावलायनो लुबैयो आरो नोंथांमोना खुनु माने आंनि भिडिअखौ नायनानै बिदि साननो नाङा जे बियो पलिटिकेल पार्टिजों ओरैजों लोगो जानानै बायदि भिडिअ बानाय मायो होननानै आंखौ माने प्रग्राम जाबाथाय लेङो आरो फट' खेबनो थाखाय नै नोंथांमोना खुनु माबा साननो नाङा गोरोन्थि साननो नाङा फट' खेबनो लेङो नालाय आं बिदि प्रफेसनेल फट'ग्राफारबो नङा अब्लाबो लेङो आरो सावगारि खेबनो थाखाय जानला मोनला खेबनानै होयो आंबो जायो जाया बेखौथ' मिथिला ओमफ्राय बेबायदिनो माने फैयो नालाय आङो ओमफ्राय नोंथांमोननो बेखौनो माने दिन्थियो आरो आङो बेबायदि आंथ' बिदि पलिटिकेल प्रग्रामाव थायो ओमफ्राय आरो बायदिसिना प्रग्रामफ्राव थायो नोंथांमोना फ्राय नुदों आंखौ जायखिजाया प्रग्रामफ्राव थायो आङो बेखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों आं सेयार खालामो थ' नोंथांमोना गोरोन्थि साननो नाङा गारि सिङाव फैलायबाय नै ओमफ्राय खोथाया जाहैबाय बेयाव दंबाय थायोमोन फैया सानदोंमोन ओमफ्राय सारा लेंबाय बेयाव फैबाय आरो बेयाव फैनाया माने नैबाव पार्टि अफिसखौ फार्स्ट बेखेवगोन आरो फार्स्ट प्रग्राम हिसाबै नैबे गावसिनि पार्टि अफिसखौ बेखेवगोन दा बेखायनो बेयाव फैबाय आरो लामाखौ नायलाय ओरैबायदि हाद्रि बिरखायोना बेजों जुदि थाबायना थांनांगौबाबो गुफुर जाजोबगोनलै बाबा बेयाव बाइकबो सालायथावा गारिबो सालायथावा गारियाव बारु ग्लास मानासो सालायजाबाव बाइक साइकेलफ्राथ' मा जागोनथाय बेयाव ओरैबायदि माने दामफार खारखायो बाबा सयथिबो नोगोद हाद्रि बिरखाबाय नै हाजारा लामायानो नै सखमा गोनां गाननायनि गावथ' बायनो हाया नालाय नैबेनि केट'आलुसो जमा दं माबायदि नुदों मोजां नुदों ना मोजां नुवाखै आंखौ माबायदि नुदों माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थालाय बायनांगोन नङाबा बेनिखौ सिख'नांगोन दायो एमएलए बिथाङा सफैबाय ओमफ्राय दा फिरफिला बिर होनाय मानाय हाबाफारि जागोन खोमा ओमफ्राय फैबाय फैनानै नै दहायनि फिल्डआव फैफिनबाय ओमफ्राय बेयाव बेखेवनानै आरो बै मोनसेयाव थांगोन आरो नायदोलाय बिनि हाबाफारिखौ তাৰ প্ৰাকখনত আমি তেখেতক উৰিয়ামঘাট আঞ্চলিক সাংস্কৃতিক ক্ৰীড়া সন্থাৰ তৰফৰ পৰা সম্বৰ্ধনা জনাব বিচাৰিছোঁ গতিকে আমাৰ উৰিয়ামঘাট बेनिफ्राय फैनानै ओमफ्राय दा नै बेयाव दंफैयो रेंमा सिमान्तनि नैबे माबायाव फोथाराव आरो गेलेग्रा फोथाराव ओमफ्राय नैबेखौनो बेखेवगोन आरो बे माने लुनानै जाफुंबाय ओमफ्राय दा माने बेखौ बेखेवगासिनो दं आरो
दा नै जोबखांनानै खारलाजोब्बाय बर' मिडियामनि स्टुडेन्टफोरमोन बिसोरो बर' मिडियाम हाई स्कुल लोगोसे बै खाथि थानाया बिनेश्वर ब्रह्म जुनियर कलेज बेखौ फोजोबनानै थारमाने बेयाव रेंमा सिमान्त मोनसे आसामिस मिडियाम दं आरो स्कुल बेवहाय माने जोंनि MLA आरो EM सारखौ माने सिनायथि होनो आरो फरायसाफोरनि सिगाङाव माने फरायसाफ्रा फ्राय मिथियाबो नालाय बेखायनो माने बेयाव बे हाबाफारिखौ लादों आरो मोबाइलते मोबाइल के सागे गुगल तो हुनिसा शब्द तो हुनिसा ना गुगल माने কি হয় गुगल माने কি হয় কত জানা নেই গুগল এটা কোন পাঁচটালে এক লাখ সংখ্যা যোগ কৰিলে যেটো সংখ্যা হ'ব আমি এটা সংখ্যা बेवहाय हाबाफारिया जोब्बाय ओमफ्राय नोंथांमोननि स्कुलखौ एसे दिन्थिना होनो होननानै फैबाय आङो जों दा थांसै जोंनावखौ थांसिगोन आरो जों दा दसे उनाव नोंथांमोननि स्कुलखौ एसे दिन्थिना होनोसै दायो माने जों बे जनापुर होननाय गामियाव बर' गामियाव फैनानै बेखेवबाय बेखौ बारा देखायस्लाबनो हायासै आं हाखु दाखु गावनो गारिबो सालायनांगौ जादों नालाय केमेराबो खेवनांगौ जादों ओंखायनो माने दिन्थिनो हायासै ओरैनो भिजुवेलखौल' नोंथांमोननो दिन्थिना होबाय ओमफ्राय दायो नैबेजाय बाथौ मन्दिर दं आरो जोंनि जनापुर गामिनि बर' गामिनि बाथौ मन्दिर दङ बेवहाय माने रायजोफोरजों सावरायलायगोन आरो दायो दा थाबायना फैगासिनो दं MLA आ बेवहाय MLA खौ बरायनो थाखाय फुरा रेडि जानानै दंखायो आरो ना ओमफ्राय नै ओरैजाय नै फैगासिनो MLA थाबायनानै এইটো খোৱা পানীৰ সমস্যা খোৱা পানীৰ কাৰণে আমাৰ বিভিন্ন ৰোগ হয় কৰোনা মহামাৰীৰ সময়ত পানীৰ গুৰুত্ব আমি বুজিছো আমি এই অঞ্চলৰ খোৱা পানী সমস্যা সমাধান কৰিবৰ কাৰণে যিবিলাক আঁচনি সীমান্তৱৰ্তী প্ৰত্যেকটো পৰিয়ালে নিজৰ ঘৰত পাইপ ৱাটাৰৰ জৰিয়তে যাতে পানী পায় তাৰ কাৰণে আমি ইতিমধ্যে সম্মিলিত বড়ো গণমঞ্চ বড়ো ছাত্ৰ সন্থা আবহ আৰু বড়ো সাহিত্য সভা সকলোৱে একত্ৰিতভাৱে लोगोफोर जोंनाथ' हाबाफारिया बेखिनियानोसैमोन जोब्बायबोमोन नै मानसिफोर थांजोब्बायमोन नाथाय मोनसे जारला जाबाय माने MLA बिथाङा आरो गुबुन मोनसे प्रग्राम दं आरो बेहाय थांनो लेंबावबाय जोंखौ थ' बेखायनो जोङो थांनोसै थांनानै बेखौबो नोंथांमोननो दिन्थिनोसै नायदो लोगोफोर नै फाइनेलि जोङो सफैबाय बेवहाय माने रायजो राजाफोरजों MLA बिथांनि माने सावरायलायनाय दं आरो थ' बेखायनो लेंबोदोंमोन थ' नै फैबाय बेयाव माने प्रग्रामखौ एसे गिदिर खालामथारदों बिसोरो नायलांबाय थादो एसे दिन्थिनोसै नै दायो जागासिनो दङ ओमफ्राय दहायनिया जाबाय बर'फोरजों सावरायलायनायमोन आरो ओमफ्राय दायो नै बेयो नेपालिफोरजों सावरायलायनाय आरो बिराद मानसि जाखादों बेयाव जोंनावबो बर'फोरनाव एसे जादोंमोन जानाया बारु